जय हिंद। एमजे आरो प्रीतिनि बायदि जाबासो बे बाथ्राखौ आं मानो लिरदों? भिडिअखौ जोबजासिम खोनासं आरो कमेन्ट बक्सआव कमेन्ट हरनो दाबाव। आंनि जुलि जानाया दिनैनि दिनजों 1 मान्थ ग्रोब जाबाय। दुगैयै लोबस्राङै आंबो भगबाननियाव थांनानै धुप सावनानै भगबानखौ खुलुमनानै फैबाय। बेनिफ्राय दाखालि बावै जोंनि साखाथियाव सासे सेंग्राया हाबा खालामनानै लाबोबाय। फेसबुकआव मा दावराव जाखो? 17 बोसोरनि सिख्ला आरो 45 बैसोनि सेंग्रा। जोंनि मानसिफोरा मानो बेफोरबायदि? सोरबा सासे सेंग्रानि बयगा 45 जानाय लोगो लोगो बेयो बेसेबां बोराय जायो दिनैनि दिनाव मिथिबाय? दिनैनि दिनाव मानसिया 60-65 आवनो थैयो। 45 जानो गोनांब्ला बेनि महरा माबायदि जागोन? गुबुननि जीबनजों गुबुननि जिउजों मानो एसेबां कमेडि खालामो फेसबुक आरो इउटुबफोराव? मानो बेफोरबायदि लिरनानै होयो? आं आसरित मोनो। जोंनि माखासे ससियेल मिडियायाव गुबुननि जीबनखौ लानानै कमेडि खालामनाय। आं दा फार्स्टआवनो बुंखागोन, नायनायब्ला आंनि बयगा 35, 32, 33 बेखिनियाव दङब्ला नायनाय सिख्ला थैनोबो 17, 18, 19 बोसोरनि सिख्लाखौ मालाबाबो लाना फैनाङा। दिनैनि दिनाव एसे बुजिनाय 25 नि सायाव थांनाय बेफोरबायदि बुजिनायखौसो लाना फै। 18, 19 नि सिख्लाखौ नायनानै मालाबाबो लाब जाया। दिनैनि दिनाव सहसाव बे मबाइल फननि बे फेसबुकनि जुगाव आं होनखायो, फार्स्टआवनो आं बेखौ गोरोन्थि होनना बुंगोन। बेफोरबायदि सिख्लाखौ मालाबाबो लाबोना। दिनै बेसेबां बदनाम जाबाय। बे सेंग्राखौ आं मिथिगौ, नुबाय थायो सानफ्रोमबो मुसलपुर थांलाय फैलाय। बेनि न'खरखौबो मिथिगौ आं। दिनै बेसेबां गिदिर बदनाम जाबाय। गोबां सिख्लाफोरनि बाथ्राखौ खोनासंदों। सिख्लाफोरनिखौ फार्स्टआवनो खोनासंखागोन। निसा बुंदो, खसा बुंदो बेखौ नायनाय नङा। सिख्लाया मायबा मोनसे बुङोब्ला गासैबो सिख्लाजों लोगो जागोन। गासैबो सिख्लाफोरजों लोगो जाग्राय। नाथाय बे सेंग्रानि बयगानो 45 जाहैबाय। बेसेबां दुखुनांथाव। गुबुननि जीबनजों बेफोरबायदि दा गेले। दा आङो फंसे बाथ्रा बुंगोन। एसामिसफोरनि, हारसाफोरनि, बर' खारानि एक्ट्रिस गासैबो सिनायोना? मुंदांखा आसामावनो। बेयो फिसाय गोमाजानायनि उनाव बेयो गुबुन सासे सेंग्राजों हाबा जाफिनदो। बे सेंग्रानि बैसोआ बेसेबां मिथिगोना नोंसोरो? आरो बर' खारानिनि बैसोआ बेसेबां मिथिगोना? खमसे खम 8-9 बोसोर उन्दै। बर'खानि नेक्स्ट सेकेन्ड हौवाया, सेंग्राया। एसामिसफोरखौ, हारसाफोरखौ मालाबा सोंखारिनाय, बखिनाय, रायनाय नुदोंना? बर' खारानिया एसेबां सेंग्रा गथ'जों हाबा जाहैदों ना मालाबा रायनाय नुदों नोंसोरो? ससियेल मिडियायाव, फेसबुकआव? बे जाबाय गुबुन हारिनि सान्थौ। मालाबाबो बिसोरो सहसाव मानसिखौ बेफोरबायदि जोंनि बायदि राया बुङा, बयगखौ लिरनानै फेसबुकआव बानायनानै होआ। रावबो बानायाखै। बेनि हौवाया 9 बोसोर उन्दै। बर' खारानिया बेदो मानो हाबा जादों? रावबो सोंखारियाखै। नाथाय जोंनि बर'आव नाय। दाखालि बावै आङो जुलि जानानै थांबाय। आं नायदों दै फेसबुकआव। दाखालि बावै मैथोमा सासे सिख्लाखौ अयथासार गाज्रि लिरदो। बिसोरबो फेसबुकआव लिरबावदों आंखौ। माबायदि लिरदों मिथिबायना? आंनि बिसिखौ लानानै। सासेबो मोजां मानसिया आंनि बिसिखौ लानानै गाज्रि बुङाखै दै। गोसो सिङाव नायनो बानायबो दं, गोबां दङ। आं बेखौ मिथिगौ। हिंसायाथ' थाखासिगोन जेब्लासिम मानसिया थैया, बे बुहुमा जेब्लासिम जोबस्राङा। मोजां मानसियाबो नायनो बायो। नाथाय मोजां मानसिफोरा बेफोरबायदि गाज्रि लिरा, नायनो बाब्लाबो। नाथाय गाज्रि मानसिफोरा ससियेल मिडियायाव फैनानै गाज्रिखायासो लिरदों। गाज्रि खाथारासो लिरदों थारमाने आंनि बिसिखौ आरो आंनि जुलिखौ लानानै। बेनिफ्राय फेसबुकआव नोंथांमोना नुदों जानो हागौ, कमेन्ट बक्सफोरावबो नुदों जानो हागौ, दिनैसिमबो लिरबाय दङ सोरबा सोरबाया, प्रिति आरो एमजेनि बायदि जाबासो नुगोन र'। दानिफ्रायनो जों सानैनि
संसार जानायखौ लानानै जुगुमगासिनो दङ बिसोरनि संसारा माला बायगोन बिसोर देखायदों हाबा जाबाय हौवा हिन्जाव भिडिअ बानायना देखायदों हौवा हिन्जाव इन्टारभिउ लालायो जाम्बाफोरासो बुरबकफोरासो हौवा हिन्जाव इन्टारभिउ लालायो हिन्जावखौनो कुइसन सोङो गावल' हिन्जाव मोनदों नामा एमजे आरो प्रिति बायदि जाबासोनो दानिफ्रायनो जोंनि बर' समाजाव आंनि जुलिखौ लानानै जुगुमगासिनो दङ बेखौ माला लिरनो मोनगोन माला बुंनो मोनगोन बेखौ माला सोंखारिनो मोनगोन बे जाबाय जोंनि बर' समाजाव बेफोरबायदि मानसि दङ आसरित आंथ' भगबाननियाव मोनसेल' बोर बियो हे भगबान हे इसोर जेसेबांनो दुनियानि मानसि आंखौ नायनो बायो आंखौ भिक्षाफोर दाननानै थाबायनो हाहो आरो बैफोरबायदि मानसिफोरनि सिगाङाव भिक्षाफोर दाननानै आंखौ बाथ्रा बुंनो हानाय आंनो गोहो लहर आंखौ जेबो दा खालाम भगबान आं भगबाननो मोनसेल' बोर बियो नोंसोरनो आं दिनै खोन्थाबाय जेसेबां आंखौ बुङो दिनै आङो रावनिबो थोरसिनि ओंखाम सेनो थाङाखैथ' आङो बबेबा राजखान्थि दोलोआव हाबनानैबो उमुगा गाज्रि उमुखौ बोरै खोलैनो उमुखौ बोरै खोलैनो आं दिनै बेफोरबायदिबो बाथ्रा बुङा जास्ट आङो लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरखौ जुमाय लोंनाङा फराय मटिभेट खालामो आं बेयावनो आंखौ जुगुमो बेफोरबायदि बाथ्रायावनो जुमाय सेरेब लोंनानै मानो लामायाव गोलैना थानांगौ जिबना एसेबां मोजां बे जिबनखौ समायना खालाम मानो गाज्रि लामाजों थांनांगौ अब्ला आं राजखान्थियाव हाबनानै सोरनिबा थोरसिनि ओंखामखौ सेना जानो नागिरब्लाथ' माबायदि जागोन सोरखौबा फेजेननानै खामानि मावनो नागिरब्ला माबायदि जागोन जोंनि बर' समाजाव फंसे बाथ्राखौ खोनासं जायफोर एसेबां हिंसा सानो जायफोर एसेबां गाज्रि नोंसोरनि मेलेमाव गुबुनखौ हिंसा खालामनाय गुबुनखौ गाज्रि साननाय दङब्ला फंसे बाथ्राखौ खोनासं गुबुनखौ मालाबाबो हिंसा सानबाय थानो मोना हिंसा खालामनो मोना आरो जाय मानसिया हिंसा खालामजाबाय थादो बे मानसिया हामेशा जौगायो जाय मानसिया गुबुनजों हिंसा बुंजाबाय थायो हिंसा खालामजायो बे मानसिया सानफ्रोमबो जौगायो आंखौ मानसिफोरा एसेबां हिंसा सानो आंखौ एसेबां हिंसा बाथ्रा बुङो बेनि साननाय हनाय सोलायलाङो बे मानसिया सानफ्रोमबो जौगालाङो नाथाय हिंसा सानग्राफोरा हिंसा खालामग्राफोरा मालाबाबो जौगानाया बेयो गोलैयो आङो जाम्बा जाम्बिफोरनि हिंसा साननाय हिंसा बुंनायखौथ' आं जेबो साना बिसोर जाम्बा जाम्बिखा नाथाय जोंनि गेजेराव गोरों मानसियानो डेन्जार बाथ्रा सानो आरो डेन्जार लिरग्राबो दङ गोरोंथार बिसोरो गोरोङाबो बेफोरबायदि दङ जोंनियाव नाथाय आंथ' होनखायो बे जिबन मोनसेयाव आङो बुजायगोन सोरनिबा कन्टेन्टखौ लानानै आं बाथ्रा बुंगोन बुजायगोन बाट आङो गुबुनखौ डाइरेक्ट हिंसा खालामा बेनि थोरसिनि ओंखामखौ आं मालाबाबो सेया होनखायो आं साननैनि जिबन लानानै फैदों माला मा जागोन बेखौ मिथिया नाथाय मानसिखौ बुजायगोन नाथाय बे बुजायनायावनो आंनि हिन्जाव आरो आंखौ माला बिसोरनि मोजां मोनलायनाया माला बिसोरनि जुलि जानाया गावफ्रागोन बेखौनो नेगासिनो दङ मा नेहाथ साननाय जोंनि बर' हारिनि गेजेराव मानसिफोर दङ बेबो दाखालिबावै गाज्रि खामानि मावना जाग्राफोर बायदियासो फेसबुकआव आंखौ लिरबावदो मोजां मानसि लिराखै रावबो गाज्रि मानसियासो आंनि जिबननि बागै जोंनि संसार जानायनि बागै लिरदों बिसोरो गावसोरबो गाज्रि खामानि मावगोन आरो गुबुनखौबो लांफाजोबगोन जोंनि फिसा जोंनि न'खरनि मानसिखौबो लांफाजोबनो बारा सम नाङा जोंनि खानदाननि मानसिखौबो बुथुमजोबना लांनो सम नाङा बिसोरनो बेनिखायनो जोङो बुंनो गोनां जानानै फैदों फिउचारखौ नायहरनानै बांद्राय हिंसा साननो हामा सानफ्रोमबो गुबुननि मोजांनि बागै सान गुबुनखौ हेल्प खालामनो नाजा आंनि साननाया बेनो अब्ला लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द